मोजां थाबाय थाबाय ओइ माहि ओइ नारनाङा मोजां थाबाय मोजां थाबाय लाइन बारस'नाङा मोजां थाबाय हादिक बोरै जाखो गारिया सेरजों थाबाय सेरजों लामा सेरजों थाबाय ओइ बारस'मोन आरो दावखोथा ओइयाव माबायगोन ना थुनदों दे थाबाय गारिया प्राइमारि ना दाबो जोबा माथो प्राइमारि ना ए आंना थांजाबावोमोन बै दालांसिम आं उन्दैखौल' लागोन उन्दैखौल' खेबगोन आं नङा मानसिफ्रानो जोबबोआखै दा माबायनो गथ'फ्रा खामायनायानो बे प्राइमारि ना प्राइमारि दासिम नुदों दिनैसो मबाइला चार्ज गैया आं मैयानो चार्ज होखादोंब्रा बेखौ नांगौ ना खेबजोबनोसै थाबायस्लाबनो ओरै मोजां फैथारगौ गाना गैया नोंहा लोगो मिजिं दङना गैया नोंहा लोगो दङना गैया सोरबा क्लासा गिदिर ओमफ्राय बैसोआ उन्दैना
Bisi buruh dong beखौ Dungo senior dulu. सान्दुंआ खामबाय Badak pun. मानसिफोरखौ एखे एखेसो मोनला जोब्बाय माबा iya